दे मोजाङै जा, आइरन जाथों। गोदो उन्दैयाव जि जायोमोन आं गोसोम जालायनाय। जों खाथियाव दखान सालाय दंमोन ना। माबायोना आमाया। सालाय गोसोम जायो। बे मा फिथाइ? दिंखियाखौबा मानो लानांगौ? दिंखिया खाफैनाया थिंखु फिथाइसो जाबायनो। गोदैथार। गोदैथार सासे फुङावनो फैनाय साहा मोनलोङिनि साहा रोनावगासिनो दं। बेखौनो थिंखुखौनो जादो गोदैनो साहा बायदि। आं साहा मोनलोङाबा थानो हाथारा। फैदो खाहैसै दिंखियाखौनो। दिंखियानो गैला नै नै बेल' दिंखिया बैयाव खायसे दं हनै माथ'रि गायगाय दं। लाबोदो गारनानै। फैदो बन्द' खालामदो। बन्द' खालाम ओरै हरबावदो। मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों ना खिनो जायगा नागिरदों। ओरै गैया एसेल'। दिंखियाखौबो सिन्थाय मोनबावला नामा आजिखालि खोलि जुगाव। सिङाव माबाबायना नै। गावलांग्रोजोब्बाय हो। फै बैथिं बुरजा दङ बैथिं खाहैसै फैदो। एसेल' नै। लोगोफोर आंहा दिनै नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय गामियाव हाबा जाहैनो। पाग्ला बाबा मन्दिर। दासो फैनानै फाग्लिलाय बिजा माबा बेवाइखौ आयु। आंहा दासो मोखां ओंखाम जानो। आयु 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 आंफ्रा आयु। हायन्दो आनैखौ आनैसो आनैसो। मा मा मोनजाखो? मोनजाबायहाय मादै। आयु। दाउ बयलार, आयु। मैथा नाथुर, ना भाजा, आय। जौबो। आं बथलबो दंबावोसो पार्सेल। बिनानाव मारै जाखो? फुङाव नायबाल। मा जादों इउटुबाव? आंनिबो फट'खौ होदों बिनानाव। औ बिदाखौ मोजां होबाल फाग्लि बिदाखौ। आरो देनां गोबाव नायनांगौना बिदाखौ जा लुबैयो। थानायखौ नायनांगौना। औ। बावथिखाखै नोंनो। आं ओंखाम जायाना फाग्लि आं जौजोंसो फैखादों। दे। औ बिदि थाफागोन जों फंबाय दे जोंना। दे ना ओरै होदो। ओमफ्राय बुस्थुया बोरो? बिफा दं। ओंखाम जानो नागिरबायमोनहाय नै रेडि जाबाय। ना जायोना मोदोम। जादो नानिमोन मानो फैयामोन नोंसोरो? जादो। नानिमोन बाय बाय होनहरलाय हनै हाय होनहर। हेल' गोथाव जादों ओंख्रिया गोथाव। ओंख्रिया गोथाव। आजा हाग्रानि ना? आजा गोथाव ओंख्रिया। हनै हाय होननोनो मावफुं। ओंख्रिया गोथाव जादों आजा। बहुद जोगोनार लाब्राखौ गोथाव मोनखायो गोथाव जाखायो। आंथ' जाखाया जोगोनार लाब्राखौनो जाखाया आं थावखाया। बो एसे एसेल' जाखायो। गरमथार। मानो बेखौ फैखोनबा बारायगोन। बिसिनि गामियाव फांखायाबो एनि टाइम थायाना माबाया कारेन्टआ। आनैनो सरा लादो। नोंसोर लागोआव कारेन्टआनो थाबाय थाया ओंखायनो फांखाबो गैयाना सलायनाया। एनि टाइम नङाना नोंसिना कारेन्टआ। फांखा गैया। आंना गिलासआ खारलांलायबायहाय आब'। बाव गैयाना कानेक्सनानो। बेनिफ्राय गुबुन गैया। नोंसिनि खदानो गैया। ओरै खोबहर। बायदंनाव फैदो। दाउखौ साइथिंसो मोजां गाबबाय बिनानावना मालाय बिमादैनि फिसा दुखु गोनांथार गथ'आ। दे जादो रायखसफोर। हाय बाजु जानोसै। नैबेथ' फिसाया नैबेथ' फिसाया खेबफानो खेबदों आरो जा गथ'खौ खथथ' खेबबाय आं अन्थाव बाथाव। हाय होनबाल। बाय बाय सनामोन होनबा। बुरैबा नायनांगौ। बाय बाय सनामोन होन। आंनि पार्टनारफ्रा गासिबो थाजोबनांगौ आंनि पार्टनार। बे खेबनाय नंखाया भिडिअसो खालामहोदों। आयौ रहिलाया बेयाव सिरियास नङा रहिलाया। नैबे। ए दासो फैदों गथ'आ। ए बिजामादैनि नामाव बिरि सोबनो सोबफेरा बे आबैया सिबाय बिजामादै मोननायनि सोमजिनो। खुगाव खामबावसो माना होनांगोन। गैलाथ' हरै बिबाजैफोर दं। बैखौ माबा ओरैनो। बिजामादै मोननायनि नोगोरखाहाय आय' आबैया दे दे दे। खनसे बाजेनो। सेब नोंहा नों बिरिखौनो सोबफेरा मानो बिरि सोबखो बिजामादै मोननायनि बिरि सोबखो ना माखो सोबफेरा गारालाय आं बाखाबायहाय आयु। बिजामादै मोननायनि। बिजामादै मोननायनि। हनै बिजामादै मोननायनि। गंनै बावसो बिजामादै मोननायनि। दे दे।